गोसो थोलायना नायगौमोनलै आंबो माबायदि मोनोबा गोसो थोलायनायाना बड'लेण्ड बायदि सायावल' समायना सिं सिं दावराव दावसि बुलाय बुसि मिथिबाय गोसो थोलायनायाव सेंग्रायाबो गावनि खोथाखौ जादों सानगोन सिख्लायाबो गावनि खोथाखौ जादों सानगोन जेरै बड'लेण्डआवबो गावबा गावनि रायखौल' जादों सानो मानसिफोरा मिथिबाय गोसाय बेनिखायनो आं बुङो गोसो थोलायनोबा सानै हयै गोसो थोखा जेरै बड'लेण्डखौनो नायदो बेसेबां समायना बेसेबां रमायना नुयो बड'लेण्डखौ सायाव नाथाय सिं सिं दावराव दावसि बुलाय बुसि मिथिबाय बेनिखायनो गोसो थोनोबा नोङो आंनि बिदिन्थिखौ गोसोआव ला बेनिफ्रायसो गोसो थोनो जानजि खाफ्रा नङाबा धुमतानाना जागोन मा एसे सिगिखोब्रा नंगौब्रा बे खोथाया सैथो खोनानायाव गोखा खोनानो हागौ नाथाय सैथो खोथा मिथिबाय आं हले नोंनो मोजां बिदिन्थि होखाबाय दे बड'लेण्ड बायदि समायना नुयो सिं सिं बिराद दावराव दावसि गावनिखौल' राइट सानो नोंनिखौ राइट नङा आंनिया सैथो बिदिल' जायो मिथिबाय गोसो थोलायनायनि बेलायावबो